क'क्राझार औवाबारियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार हुलथुगाव फरेस्ट डिभिजननि बानजायनायाव औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। नंगौ, दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मिथिंगाखौ सोमखोर आबहावा खालामनायनि थांखिजों एक पेड़ मां के नाम हाबाफारिजों क'क्राझार औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायदों। बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो 3 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए शिउली महिलारी, बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी आरो क'क्राझार जिल्ला हाग्रा बिफाननि मावख'गिरि प्रदीप कुमार बुयाजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादों। क'क्राझार औवाबारियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार हुलथुगाव फरेस्ट डिभिजननि बानजायनायाव औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। नंगौ, दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मिथिंगाखौ सोमखोर आबहावा खालामनायनि थांखिजों एक पेड़ मां के नाम हाबाफारिजों क'क्राझार औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायदों। बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो 3 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए शिउली महिलारी, बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी आरो क'क्राझार जिल्ला हाग्रा बिफाननि मावख'गिरि प्रदीप कुमार बुयाजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादों। क'क्राझार औवाबारियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार हुलथुगाव फरेस्ट डिभिजननि बानजायनायाव औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। नंगौ, दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मिथिंगाखौ सोमखोर आबहावा खालामनायनि थांखिजों एक पेड़ मां के नाम हाबाफारिजों क'क्राझार औवाबारिनि आदर्श बिद्यालयाव बिफां फुलि गायदों। बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो 3 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए शिउली महिलारी, बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी आरो क'क्राझार जिल्ला हाग्रा बिफाननि मावख'गिरि प्रदीप कुमार बुयाजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादों।